2023 मायथाइनि जोबथा डिसेम्बर गाबोननिफ्राय 2024 गोदान बोसोर हाबगोन। बेनिखायनो अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय जों बिटिसि ओनसोलाव मख'बा खालामनाय बा रायजो जानाय गासै हारि माहारिनि खाथियाव जोंनि मोजां हामलायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे भगबाना बिथांमोनखौ अरायबो गोजोनै लाखियो। जों आरो मोनसे हांख्रायनो लुबैयो, बर'नि गासै माहारि आफादानो इयुनाव बिटिसि ओनसोलनि दावगानाय आरो बिटिसि ओनसोलाव जिखुनु खामानि मावनाय दांनायाव खौसेयै आखाइ हमलायनानै दावगालाङो। बेखौनो जोङो गासै बर' माहारिनि आफादफोरखौ हांख्रायो। लोगोसे जों फैबाय थानाय समाव एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसन हिसाबै जोंनि बिथांखिखौ जाफुंहोनो जों बयखौबो लानानै आवगायलांगोन। जोंहा थांनाय समफ्राव माखासे बर'नि आफादफोरा जोंनि गेजेराव माखासे बिग्रायबोनाय हाबाफारिनि गेजेरजों बिटिसि, बिएससि, बिटिआर एकर्ड जाबोदोंमोन। नाथाय बिनि गेजेरजों जोङो थोजासे नङा होननानै जोङो आखु एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसन हिसाबै डेम'क्रेसि भाबै जोङो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थांखि लाबावदों। बेनिखायनो जों गासै बर'नि आफादफोरखौ जोंखौ हेफाजाब होनो थाखाय जोङो खावलायो मिडियानि गेजेरजों। आरो बड'फोरनि सिमाङा दिनैसिमबो जाफुङाखै, बे मोनथाम एकर्डनि गेजेरजोंबाबो। आरो बर'फ्रा आलादा हादर मोनागौमानि जिरायना थानाय नङा। बेनिखायनो जोङो गासै बर' माहारिनि आफादफोरखौ गले गले खावलायो जे जोंनि इयुनाव हाबाफारिफ्राव बाहागो लानानै जोंखौ हेफाजाब होयो। आरो एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसनाबो गासै बर' माहारिनि आफादफोरखौ आखाइ हमलायनानै लोगोसे खामानि मावलांगोन। बेखौनो आङो बर' माहारिनो जाहाथे गोहो बोलो खौसेथिनि मोनसे देवलंजों खानानै जोंखौ खौसे लाखियो, बेखौ भगबाननि खाथियाव, इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आङो दिनैनि बे गोदान बोसोरनि गासैनिसिमबो मोजां हामलायनाय बावहरनानै बेखिनियावनो आं दोनथ'बाय। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि धामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।